थुलुंगा मोनदों आरो बे थुलुंगाखौ लानानै बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि जे हाबाफारि। रायजोफोर, आं नोंथांमोननो मोनसे टपिकनि सायाव फोरमायनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांजोब। नै दा भिडिअ ओरैबायदि जागोन, उदालगुरियाव आबसुनि आरो बर' अनसाय आफादनि बाव बोथिसे ओंखाम जानायनि सोमोन्दै गोबां एक्स बिएलटिफोरजों मानाव गेदेद बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा मा खोथा बुंदों, आं नोंथांमोननो दसे उनाव होनो थांगासिनो दं। नै दा आं मेन खोथायाव थांनायनि सिगां आं नोंथांमोननो नैबेखौ बे भिडिअखौ नायग्रोदो नोंथांमोना। राजस्थानाव मोनसे बेबायदिनो जल जिबन मिसननि बरिं खुरनाया, बे बरिं खुरनाय गेजेरावनो बेनिफ्रायनो मोनसे दै खुवा खुवा गदों आरो न'आ बायफ्रुजाजोबदों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायबानो जाबाय। कि आखिर रेत के समंदर के बीच ये पानी का समंदर कहां से उठ रहा है? ये कोई ज्वार भाटा नहीं है, बल्कि ये एक बोरिंग किया गया था और उस बोरिंग के अंदर एक पूरी की पूरी मशीन, जो बोरवेल की मशीन थी, वो समा गई है और उसके बाद से ये कौतूहल का विषय बना हुआ है। लोग अचंभे में हैं कि आखिर रेगिस्तान के बीच ये सब कैसे हुआ। मैं आपको बता दूं कि मोहनगढ़ का ये 27 बीडी इलाका है, जहां पर ये पानी का उबाल आप देख पा रहे हैं, जैसे कि कोई ज्वालामुखी निकल रहा हो। तस्वीर में आपको दिखा रहा हूं, देखिए, घर डूबत क्षेत्र में आ गया है और शुरू शुरू में रेतीला पानी निकला था, लेकिन अब ये सीमेंट के कलर का पानी यहां पर निकल रहा है। तस्वीरें मैं आपको दिखा रहा हूं और देखिए कैसे मलबा यहां पर जम गया है। बताया जा रहा है कि इसके अंदर गैस की संभावना है। यहाँ आसपास जो बदबू आ रही है, उसको सूंघ कर मानाव गेदेद दिपेन बर' सारा बड'लेण्ड आन्दालननि थाखाय जे गासैबो माखासे सुक्तिया बेन जाफिननायनि आरो बड'लेण्ड आन्दालननि थाखाय गासैबो पार्टि जोंनि बर' हारिनि पार्टिफोरखौ सांग्रांथि खालामफिनबाय नामा? अब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय। दरं जिल्ला, आथिखालनि उदालगुरि जिल्लानि एबसुनि, बर' थुनलाइ आफादनि, आइजो अनसाय आफादनि, भलन्टियार फर्स, बिपिएससि बा बारग' एनडिएफबि, बारग' बिएलटि आरो गुबुन गुबुन माहारियारि गौथुम, लोगोसे समाज सिबियारि, फोरोंगिरि आरो समाजनि गुबुन गुबुन बिथिङाव गोख्रों मावथि आरो दैदेनगिरि हिसाबै हाबा मावबोनाय आरो दिनैसिमबो मावबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला दख'रा गासैखौबो लानानै बर' बाजार दख'रा एबसुनि मावखुलियाव आरो नैबे मडेल लाइब्रेरियाव गोदान बोसोरनि गेट टुगेदार आरो बोथिसे ओंखाम जानाय बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादाव 20 बोसोर, 20 बोसोर जिहेथु खामानि मावनायनि सासे मावथि हिसाबै माने खाबु आरो रायजो राजानि आसिरबादखौ मोनबोदों। बेनिनो माखासे मोनदांथि, माखासे जिखिनि जेंना, माखासे चेलेन्जेस, बे गासै बिथिंखौ जोंनि दैदेनगिरि बारग' आरो आथिखालनि बिथांमोनजों सेयार खालामदों। खोब मोजां मोनसे हाबाफारि आरो सम सम बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों, खारन जोंनि दैदेनगिरि, बिबानगिरि, मावथि बिथांमोना थांनाय बड'लेण्ड सोमावसारनाय, 6 बोसोरनि बड'फानि आन्दलन, गुबुन गुबुन आन्दलनाव थैसोम थांसोम बिथांमोना हाबा मावबोबाय। गोबाङा सहिद जालांबाय आरो गोबाङा दिनै गोथाङै दङ। बे मोनसे गोथां जारिमिन आरो बिथांमोनखौ जोङो जुदि हांख्रायनानै बोथिसे ओंखाम जाहोनानै मोजाङै बिथांमोनखौ जुदि जोङो मोनसे मान मर्जादा सनमान होयोब्ला आरो सावरायोब्ला बिथांमोननि गोसोआव माहारियारि आफादा दिनैसिमबो जोंखौ खबर लादों, बे मोनसे गोजोननाय आरो मोनसे आत्मसन्थुस्थिया फैयो। खारन बिथांमोननियाव माहारिबाद, जातियताबादा दाबो गोथाङैनो दङ, थैयाखै। दा बेखायनो दिनै फ्राय बेयाव 600 to 700 बाहागो लागिरिफ्रा बाहागो लाफैदों। गोबांखौ जों हांख्रायजोबनो हायाखै, गोबाङा माखासे उसुबिदानि थाखाय फैनो हायाखै, खिन्थु मेक्सिमाम लेभेलनि बेयाव दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैदों। बे मोनसे गोदान बोसोरनि जागायजेननाय बे सानाव दिनै 3 जानुवारि मोजां मोनसे हाबाफारि जादों। एकर्ड बिटिआर इमप्लिमेन्टेसननि सायाव गोबाङा मिथिनो लुबैदों। स्कुल जिनि जेंना, एपइन्टमेन्ट, प्रभिन्सियेलाइजेसन, रिक्रुइटमेन्ट, माहारिनि इसिङारि आरो बायजोआरि थासारि, जोंनि हा हुनि रैखाथि, जोंनि राव थुनलाइ हारिमुनि बाथ्रा। बे गासै बिथिंखौ दिनै जोंनो माखासे सुबुरुन होदों, बेखौ जों गोसोआव लाखिबाय। आरो बिथांमोना जेब्लाबो जोंनि थुलुंगानि फुंखा, बिथांमोना जोंनि माने सर्स आरो रिसर्सबो। आरो बिथांमोननि आशिरबाद, वेलउइजारफोरनि थुलुंगा आरो मददआनो जोंनि गोहो आरो सक्ति। आरो बेजोंसो दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रा, जिल्ला, मिरु, दालाय जों बयबो मावथिया जोङो माने थुलुंगा मोनदों। आरो बे थुलुंगाखौ लानानै बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि जे हाबाफारि आरो हारिखौ आल्टिमेट स्टेटास, आल्टिमेट लेभेलाव जातियताबादि सेतना आरो ध्यान धारनाजों लांनायनि जि मोनसे मोन्थोर, बेखौ जोङो कन्टिनिउवासलि खामानि मावगासिनो दङ। 2025आ हारिनि साबसिन बोसोर जागोन, जाफुंसारनायनि बोसोर जागोन। आरो बेयाव जोंनि एचिभमेन्ट, जोंनि गल जोङो आदाय खालामनानै, बिख'नानै, समाधान खालामनानै लानांगोन। आरो बे एसेटनि गेजेरजों फिउचाराव हारि दानायनि थाखाय आरोबाव खामानि मावलांनांगोन। आं बेखौनो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों आंनि जि मोनदांथि, आंनि उपलब्धिया बुङो। आरो आङो गोबां आत्मबिस्वाखि, गावखौनो आङो फोथायो। आरो जोंनि दैदेनगिरिफोरा जि मोनसे जोंनो बिसास होदों, जोंनि एबसुनि मावथि दैदेनगिरिफोरनो, बे बिसासनि गेजेरजों जों हाबा मावलांनांगोन। मोनफ्रोमबो दख'रायाव, मोनफ्रोमबो जिल्लायाव बेबायदि फिसा फिसा हाबाफारि, माने साहा लोंनानै हारिनि खोथा सावरायनाय, जेंनानि खोथा सावरायनाय, बिथांमोननि एक्सपिरियेन्सनि बागै जोङो मिथिनाय आरो बिथांमोनखौ मान होनाय, बे कन्टिनिउवासलि जानांगौ। आं बेखौ फोरमायबाय। गोजोन्थों। हमनो हादों नामा? दा दिल्लीयाव बड'लेण्ड आन्दालननि थाखाय मानाव गेदेर देपेन बर' सारा, खारन नै दा माखासे बर'नि गासै जाथि संगठनफोरखौ थियारि खालामनो थाखाय, बर'फोरनि गावस्रा लेथेर फिथेरखौ ज' खालामनो थाखाय, बड'लेण्ड आन्दालननि थाखाय मानाव गेदेर देपेन बर' सारा गासैबो पार्टिफोरखौ थियारि खालामग्रोजोब्बाय। बे मोनसे फेक्सार आरोखि। अब्ला नोंथांमोनहा बे मेसेजनि सायाव आरो बे भिडिअनि सायाव माबायदि मोनदों? आरो जुदि नोंथांमोनहा जुदि बे खुंथाइनि सायाव माबायदि मोनदों, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों।